मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसो बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय भेन्यू सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो 100 फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनजय नार्जारी बिथाङा। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन। खुलुमबाय। गिबियावनो आङो 2022 मायथाइयावहाय एचएस फाइनाल उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिखौ आङो मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय आं साबायखर बावो। बिनिफ्राय बे प्रेस मिटनि गेजेरजों जों गबिन्द बसुमतारी फरायसालिमानि जानानै नैबे गोनांथार माखासे खौरांफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। 2024 आरो 25 मायथाइनि थाखाय बिए सेथि सेमिस्टारनि एडमिसन लानाय हाबाफारिया बाङाय बेसेननि सोलिगासिनो दङ। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिखौ आं गुरैयै खावलायो जेन' फैनानै जोंनि बे फरायसालिमायावहाय एडमिसनखौ लाफैयो आरो गिबि जेनाखि 100 स्टुडेन्ट बे 100 स्टुडेन्टफोरनि थाखाय स्पेशल अफारखौबो होनाय जादों। बेनिखायनो आं साफ्रोमबो फरायसालिफोरखौ बे खाबुखौ लानो थाखाय आङो थाबैनो फैनानै एडमिसन लानो थाखाय आं गुरैयै खावलायबाय। जोंनि बे फरायसालिमायाव माखासे जोंना सुबिदाफोर दङ। बेनो जाहैबाय थांलाय फैलायनि थाखाय जेनाखि गथ'फोरनि फ्रि बास सार्भिस बेखौ जों होनाय जादों आरो बे फ्रि बासआ गासिबो एरियानि फरायसालिखौ जों पिक आप खालामनो थाखाय जों बेबस्थाखौ लागोन आरो बेजों लोगोसे जोंना माखासे एक्सट्रा क्लासेसफोर दङ। जेरैबायदि जोंना स्पोकेन इंलिश दङ, सेल्फ डिफेन्स दङ, बिनिफ्राय कम्पिउटार क्लास जोंना दङ। स' बेखौ जोङो फ्रियाव जों बेखौ होनाय जादों। गरसेबो रां लायालासिनो फ्रियाव बेखौ होनाय जादों। आरो बिनिफ्राय मोनसे गोनांथार मोनसे खौराङा बेनो जे देग्लायनिफ्राय बिए फार्स्ट सेमिस्टारनि जेनाखि साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा एडमिसन लाफैगोन बिथांमोननि जेनाखि एग्जाम सेन्टार जायखौ जोङो भेन्यू सेन्टार होननानै बुङो गसाइगाव कलेजनि आन्डाराव बेखौ जोङो बेयावहायनो खालामनो हासिगोन। बेनिखायनो साफ्रोमबो गोदान फरायसालिफ्रा बेयाव एडमिसन लाफैब्ला बिसोरनि जेनाखि एग्जाम सेन्टार बे एग्जाम सेन्टारा जोंनि बे गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो जागोन। आङो साफ्रोमबो फरायसुलाफोरखौ आं खावलायो, फरायसुला फरायसुलिखौ आं खावलायो जेन' जोंनि बे फरायसालियाव फैनानै जेनाखि एडमिसनखौ लायो आरो माखासे जेनाखि सुबिदाफोर दङ बे सुबिदाखौ लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।